42 ফ্যামিলি বড় বিজেপি ইয়াকারি তিনি টিপ্রা মথা ফাইকা এবং 142 ভোটার বড়কে ফাইজাক অলাম সকমানি পান্ডাও जों बिनि और उपस्थित दङ जोंनि बरम गोनां इएम कमल कलय এবং जोंनि TWF नि स्टेट लिडार मनिहार देबबर्मा এবং अरो BJP नि no खरकसा मेम्बार दङनिबो बिनि मेम्बार नो याकारिबो टिप्रा मथाव हाबजाक गोबांमा अरो 142 भोटार्स তিনি फाइका फाइ निश्चय कल्याणपुर विधानसभा केंद्र टिप्रा मथा फाइनाय चंमारियो जिदिनानि बखागो हिमै दङ होननि जों वानसुबिमान हामबाय अनेक हामबाय मारो कक्सना जरादि माबाय आं विगत जों सिबिएम सरकार चाइथामफ्रोबो जों चिन्तिफ्रा साने कुनु जों डेभलप माया माने चिन्तिफ्रा सान बांसिनानो कुनु लामा उद्योग मायानि बागै बीजेपी डाबल इंजिन सरकार फैन करे जों अबदा चिनि परिवर्तन न चिन्तिफ्रा सा बुंबार रंनि बागै इंको अबो चिन परिवर्तन नुक देनि बागै आं तिनि म टिप्रा मथा बुबागारानि नेतृत्वे बुबागारान जे नायखल माबाय आं ओ जागा मतिफ्रा मथा बानाक मारो BJP ni nang bo ako poto tong आं बीजेपी नि मेम्बार शान्तिनगर जीपी खय आर्टि ब्लक नि बिसिन खबजात दंनि ni bung ka आं जगत किशोर देव